नोंथांमोननि हालामनि नैबे 3600 बिगा हाखौ आदानि हगारनायनि बेरेखायै नोंथांमोना गसंथिबाय थाबोदों। दिनै नैबे मा थासारिसिम दङ नोंथांनि होबथानाय राहाया? गिबियावनो आङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट गभर्नमेन्टनि सिङाव थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि नैबे हा होबथानायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों। दिनैहाय बिथांमोनजों रायज्लायसेयावबो दिनै सलुसनखौ जों लाबोनो हायाखै। मानो होननानै बुङोबा दिनैहाय बिथांमोनहा दिनै जोंनि गेजेराव पुलिस बाहिनी बायदिसिना दैथायहरनासो जोंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों। जों लेंबाय थादोंमोन मोजां सलुसन जाथों होननानै, बिथांमोनखौ जोंनाव लेंबोदों मोजां रायज्लायथों होननानै। नाथाय बिथांमोना जोंनिसिम मोजां बिथोन लानानै दिनैसिमबो फैयाखै। मानोना दाखालि बिथांमोनहा सावरायनो मोनब्रैसो आफादखौ दैथायहरदोंमोन। बर' साहित्य सभा, बर' समाज आफाद, एबसुनि मोनब्रै एबसु बासबारि, मंलाजरा, टिपकाइ, काजिगाव बिथांमोनखौ लाफानानैबो सावरायदोंमोन। नाथाय ओइदिनखालि रायज्लायनायाबो मोजां जायाखिसै। दा बेवहाय जोंनि सानैसो लिडारफ्रा गाज्रि सुबुरुनसो होदों। बे सुबुरुनानो जाहैदों नैबे जायगायाव एराधरा खालामनानैबाबो बिथांमोना गायसनथारनायनि मोनसे थांखि लादों। दा बे थांखियाव ओरैबायदि बुंबावदोंसो, सावरायनाया दिनैहाय मोजां जासिगोन, सनानि हांखोजों लिरनानै दोननो नागिरदों बिथांमोनहा। दा जों बे बिथांनि बुंनायखौ जों साबजानाय मोनाखै। दा जोंखौ डिस्टार्ब खालामबाय थायोबा बा जोंनि हाखौ जुदि मोजां सुबुरुनजों जोंनो गथायना होफिनाब्ला जोंबो बिथांमोननि मुंखौ जोङो सनानि गंसे खलम बायनानै लिरनानै दोनगोन होननानै आं बे दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।